गिबियावनो मुलुगनां आइजो साननि जानानै आङो मुलुगनि साफ्रोमबो आइजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखरखौ जासिदों आरो बेस्ट उइसेसखौ हरदों जे बुहुमाव माखासे हारि माखासे हादोरफोर दं जेराव आइजोफोरखौ दिनैबो नासयनाय जायो आरो बेनिखायनो दिनैहाय मुलुगनि आइजोफ्रा जाहाथे गावबागाव हादोराव थानाय हादोरारि माखासे संबिधाननि मोनथायफोरखौ मोननो हायो बिथांमोनहा जेन' दिनैनि थारिखआव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव बिथांमोनहाबो समान समान हौवाफोरजों समानै आगान सुरलांनो हानाय माखासे गोहो बा देहायारि माखासे हारोंथाय बिथांमोनहाबो दङ। दा बेखायनो बेखौ मोननो थाखाय बिथांमोनहा जि मोनसे जुजिनाय आरो दिनै UNOआ आइजो सानखौ जिथु फालिबोदों दा बेखायनो दिनैहाय चिरां जिल्लानि बे खुंग्रिं हाइ स्कुलनि फोथाराव UPPL आइजो गांखं मिरु कमिटिया चिरां जिल्लाखौ आरो बिजनिखौ लाफानानै दिनै गाजा गोमजायै मुलुगनां आइजो सानखौ फालिदों आरो बेयाव चिरां जिल्ला आरो बिजनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि आइजोफोरखौ लानानै आइजोनि मोनथाय आरो आइजोफ्रा दिनैनि नैबे बुब्लियाव माबायदि जौगालांनो हाखो माबायदि खामानि मावलांनांगौ बिनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे मेलखौ खुंनाय जादों आरो दिनैनि बे मेलाव जोङो नुनो मोनदों जे चिरां जिल्लानिनो जोंहा दादगारियाव थानाय 2 नं सनापुर गामिनि सासे राजमिस्ट्रि दं जोंहा बर' आइजो मानगोनां बिथां जयमति ब्रह्म बिथांखौ दिनै बरायदों। बिथाङा दिनै जोंनि मोनसे आइडियेल जाबाय जे बिथाङा दिनै आइजो जानानैबो राजमिस्ट्रि बायदि गोब्राब मोनसे खामानिखौ मावनानै दिन्थिदों आरो बे खामानिखौ बिथाङा जोबोद मोजां निखुत भाबै जोबोद मोजाङै न' बां लुनायनि थाखाय बिथाङा आखा फाखा जादों। जोबोद बाख्नायथाव गेलेनायाव बारग'सारनाय फालांगियाव बारग'सारनाय आइजोफोरखौ दिनै बरायदों। थारैनो आं फोथायो दिनै बिथांमोनखौ बरायनायजों लोगो लोगोनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे आइजोफोरनि जाफुंसारनाया बोरै फैखो आरो दिनै जानो हाया असम्भब होननाय जेबो बाथ्रा गैया। मानसिया नाजायोब्ला मानसिया जुदि मावनो थाखाय गोसो जायोब्ला मुलुगाव जाफुङै हायै जेबो खामानि गैया। बे बिथिंखौनो दिनैहाय बिथांमोनहा देखायदों आरो बे मेलनि गेजेरजों आं सानो थारैनो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय बर', सावथाल, नेपालि बिदिनो राजबंसि आरो गुबुन गुबुन माखासे हारिफोर बिथांमोनहाबो बिथांमोननि जे मावदिन्थि बेखौ नुनानै इयुनाव गावबो साफा साफा बेबायदि जानो नाजानाय एबा हास्थायनायाबो एबा जाफुंसारनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। गोबां समावनो जोङो गुबुन गुबुन जायगाफोरावहाय आइजोफोरनि सायाव माखासे हौवा माहारिफोरा एसे इनाय बा देहायारि एसे इनाय भाबै माबा खामानि मावनायफोरखौ जोङो नुनो मोनो खोनानो मोनो। थ' बेनि सायाव सारा मा बुंनो सानो? मोनफ्रोमबो हादोरा मोनफा मोनफा संबिजिर दङ आरो संबिजिर बायदियै बयनोबो मोनसे मोनथाय होदों। मोनसे सम दंमोन जेरावनाखि आइजोफोरनो नोङो भटिं राइटखौ होनाय जायाखैमोन। दिनै भटिं राइट मोननो हाबाय। दिनै आइजोफोरखौ माखासे जेनेबा आर्मि पुलिस मिलिटारियाव बिथांमोनखौ लानाय जायामोन। दिनै बे आर्मि पुलिस मिलिटारियावबो लाबाय आरो आर्मि पुलिस मिलिटारियाव हाबनानै बिथांमोनहा हौवाफ्रा जिबायदि सार्भिस होयो बे एखे रोखोम सार्भिसखौनो दिनै बिथांमोनहा होबाय थादों। दा ओरैबायदि माखासे समाज जोंनि बुहुमाव दङ, ओरैबायदि माखासे हादोर दङ जेराव आयेनानो बिथांमोनखौ मोनथायनिफ्राय जानखार होदों। दा जोंनि समाजाव जेला सोलायनाय फैनाय नङा, समाज बेबस्थायाव जेला सोलायनाय फैनाय नङा आरो समाज बेबस्थाया माब्ला सोलायगोन जेब्ला जोङो सोलोंथाइ मोनगोन। बुहुमाव माबायदि दावगादों माबायदि दिनै आइजोखौ बेसेन होदों बिनि सायाव जेला सामाजिक भाबै उन्दैनिफ्रायनो न'खर मोनसेनिफ्रायनो जेला आइजोखौ सनमान होनो थाखाय जोङो फोरोंगोन, जेला सोलोंगोन रोंगोन अब्ला बेबायदि नासयनाय बे निस्सय गोमागोन। दा बेखायनो आइजोआ गोबां रोखोमनि महर दङ। बियो सासे देबि बायदि, बियो सासे बिमा महराव, बियो सासे बिनानाव महराव, बियो दिनै सासे मा होनदों दावहारु बादि खामानि बिथांमोनहा मावनो हायो। दा बेखायनो बे महरखौ दिनै उन्दै समनिफ्राय जोङो मोनसे टिचिं होनांगौ दङ आरो बेखौ होनो हायोब्ला निस्सय
इयुनाव बेबायदि नासयनाय बा बिथांमोननि सायाव देहायारि मोनसे जुलुम खालामनाय बियो निस्सय गैया जागोन होननानै